आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारियाव बाहागो लायो आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि एजुकेशनल इनचार्ज ललित चंद्र बर' बिथाङा। लोगोसे डाइरेक्टर सुरेन्द्र कुमार बर' बिथाङाबो बाहागो लायो बरायनाय हाबाफारियाव। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाबावो जइन्ट डाइरेक्टर बिलाम्बर खेरखाथारि, सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेश स्वर्गियारि, गाहाय नेहाथारि समल बर', सिमेन्ट दखराय आबसुनि गाहाय नेहाथारि रिंखां बर', फोसावदिं नेहाथारि दिदोम स्वर्गियारि बिथांमोननि बाहागो लानायाव हाबाफारिया मोजाङै जाफुंनानै थाङो। गिबियावनो नोंथांमोननि गासै निउस पर्टेलखौ आङो जोंनि आहम बोराइ बाथौ हायार सेकेन्डारिनिफ्राय बरायना जासिग्रोनाय जाबाय। थारैनो दिनै जोङो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादोंमोन। बे गोदान फरायसुला फरायसुलि बरायनाय हाबाफारि। जिहेथु जोंनि फरायसालिया साइन्स आयदा आरो आर्ट्स आयदा बा आरिमु आयदा बे मोननै बेयो आयदाखौ लानानै जोङो हायार सेकेन्डारिखौ जोङो बेयाव माने जागायनाय जाबाय। इतिमध्य देग्लाय बोसोर जोंहा हायार सेकेन्डारियाव फरायसुला फरायसुलिया माने आनजादखौ होदोंमोन। साइन्स आयदायाव गासैबो माने उथ्रिसार जानो हादों। दाइनथा गथ' फरायसुला फरायसुलि बिथांमोननि गेजेराव 10था फार्स्ट डिभिजन आरो 2 सेकेन्ड डिभिजन मोननो हादों। जियानो देग्लाय जोंहा हायार सेकेन्डारि फाइनाल होगिरिफ्रा 21 जों फरायसुला फरायसुलि जोङो देग्लाय उथ्रिसार जागोन। थिग बिदिनो नैबे गोदान जिथु फरायसुला फरायसुलि थिग बिदिनो 12सानि जों गोजौआव जों मोननो हादों। गोदानै जिहेथु हयथ' लासै लासै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बांगोन। जिहेतु जोंहा 1 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम फरायसुलि अनजिमाया गोबां। जियानो दिनै जिथु हाबाफारि लानाय बे हाबाफारिया फुंनिफ्रायनो गाजा गोमजायै मेहेरगोनां जादों। जिहेतु जोंनि बे फरायसालियाव गुबुन गुबुन जिहेतु माहारिनि फरायसुला फरायसुलि फरायनो हायो। जोङो जिहेतु बर' जायफोरा बिजोंनि फरायसुला फरायसुलि इतिमध्य साइन्स आयदायावथ' हाखायोनो, मानो होनबा जोङो बर' एम एल होबाय बा साइन्स जिथुनिखि आयदा बेथ' फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि मेथ्सआ बेथ' इंलिसावनो जोङो फरायनो गोनां जायो जेरावबाबो। थिग बेबायदिनो जोङो एम एल हिसाबै बर'खौ जों होबाय। बिदिनो अल्टारनेटिभ इंलिस थाबाय, आसामिस एम एल थाबाय। बेनिफ्राय नैबे आर्ट्स आयदायाव बा आरिमु आयदायाव जोङो एडभान्स बर' बे मोननै साबजेक्टखौ जोङो बर' बिजोंनि गथ'फोरखौ कम्पालसरि खालामबाय। थिग इंलिसावथ' थाखाबायनोसै आरो गुबुन गुबुन साबजेक्ट बेफोर थाखाजोब्बाय। थ' जोंनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिया जोङो मोनसे ओरैबायदि माने सिन्था सरथा जों खालामदों जे जायफोर गोदान फरायसुला फरायसुलि बा नैबे जोंनि फरायसालियाव मुं थिसनफैयो, गुबुन गुबुन फरायसालियाव फैनानै बेयाव हयथ' बिसोरो जिबायदिहाय माने जोंनि गोजाम थाखानाय फरायसुला फरायसुलिफोरजों माने मोगा मोगि जानो हाया बा बिसोरजों सिनायनाय बा रायलायनाय मानाय बा बिसोरजों माने परिबेखौ मिलायनाया एसे गोब्राब मोनो आरोखि। दा दिनैनि बे प्लेटफर्मनि गेजेरजों बिथांमोननि जिथुनिखि गोसोनि साननाय हनाय बा बिसोरनि जिहेतु माने जिबायदि सानदों बा बोरैहाय बे फरायसालियाव मोननानै मा उसुबिदा दङ बेफोरखौ माने खुला भाबै जों प्लेटफर्माव जोङो मन्चखौ जों तयार खालामना होदों। थारैनो मोजां जादों। जों आरो बेबायदिनो जिहेतु जोंनिया फरायसालियाव गुबुनफोर बायदि सानफ्रोमबो मोनसे इउनिफर्माव जोङो फरायसुला फैबाय थायो। खिन्थु जों दिनै मा खालामबाय, दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिखौ 11 थाखोनि फरायसालिफोरखौ गारनानै बादबाखि बा लिडारखौ गारनानै जायफोरा केप्टेन स्कुल केप्टेन गारनानै जायफोरा गुबुन गुबुन माहारिनि ड्रेस बा कमिटि गावसोरनि कालचारनि दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो लादो। बे मोनसे बिराद माने बाख्नायथावना बा मोजां मोनदों आरोखि। थ' मिसिंफोरा मिसिं ड्रेस गानबाय, जोंनि बर'फोरा बर' ड्रेस गानबाय, दिनै गामसा गानना फैबाय, आर'नाइ लाबाय। थिग बेदिनो गुबुन गुबुन नेपालिफोर फैबाय, बिदिनो बिहारिफोर गुबुन गुबुन माने गावबागाव मोनसे ट्रेडिसनेल ड्रेसजों फैबाय। बिराद मोजां नुदों आरोखि। थ' थारैनो सानदों आङो जिहेतु जोंनि आलासिफोरनि बिबुंथि, बे बिबुंथिनि माखासे बाथ्राफोरा बेरखांदों आरोखि। थ' निस्सय दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव जायफोर बिथांमोना जोंनो सुबुरुन होबाय बा बोसोन होबाय, बिबुंथिनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलियाव बेयो मोनसे मोजां गोहोम खोलैगोन। आरो सानो इयुनाव जोंनि फरायसुलिनिफ्रायनो डक्टर इन्जिनियार बे ओंखारगोन। आरो इतिमध्य जोंनि फरायसुलिफोरा बिदिनो JEE बा NEET इतिमध्य क्वालिफाइ जाखाबाय। आरो माखासे डक्टर फरायगासिनो, माखासे नैबे फरायनानैनो अफिसारफोरबो जानो हाबाय। पुलिस आयदायाव हक, आर्मियानो हक, डिफेन्स एकाडेमि किसुमान बिथिङाव साख्रि मावनायखौ नुनो मोनबाय बा फोरोंगिरिबो जानो हाबाय जोंनि फरायसालिनिफ्रायनो। थिग बेदिनो आरो माखासे फरायसुला फरायगासिनो डिग्रि लेभेलाव फरायगासिनो मेजर लानानै। थिग बिदि इउनिभारसिटिफोराव फरायगासिनो मेजर लानानै PhD खालामगासिनो। गुबुन गुबुन माने आयदायाव माने गावसोरनो माने मोनसे कर्स बायदियै माने इयुनाव केरियार दानो बा गावखौनो
राफोद गोसोनि थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा माने मोजाङै मैखोम बाहागो लादों आरोखि दा सानो आफा इसोर अबंगसेया जाहाथे अनो जोंनि फरायसालि फरायसालिफोरा जाहाथे खालि आसामावल' नङा जोंनि सानजारिफोरावल' नङा सारा बुहुमावनो जाहाथे नैबे आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालि बा आहम बोराइ बाथौ हायार सेकेन्डारिया मुलुगाव मुंदांखा जायो बेखौ मिजिंथिबाय बिदिथ' नङा जोंहा पार्सेन्टेज नङा जोंनाव थार्ड डिभिजनबाबो लानो हायो खिन्थु मेक्सिमाम जोंनाव थार्ड डिभिजन फैनो नागिरा सेकेन्ड डिभिजन फार्स्ट डिभिजन जोङो इतिमধ্যे जों सानैसोल' फरायसालिफोर लानानै जोङो आवगायलांनो नागिरदों मानोना जिहेतु गोदान खिन्थु जोङो फैगौ बोसोराव जोङो एसे गोबाङैनो जोङो फरायसालि जोङो खाबु होनायनि मोनसे माबा आयदाखौ लादों आरोखि गोजोन्थों